जों दिनै मेन इनके गुरि लायमान इनके चिनि बुबाग्रानि न' कौकिर लायगाहि जों नक नक हालायगै बुसकां एडिसि सं मारिगो चिनि बुबाग्रानो कप्लाय खायगै चिनि बुबाग्रानो अमो नाइकल फांग्रावगानि बांगै जों नक नक हागै दिनै चिनि 16 नং मान्दाय पुलिनपुर एडिसि कन्स्टिट्युएन्सि बाय खबजाक चिनि इनके अमो हद्राय आमसाइनि एरिया खबजागो इनके अमो इनके दक्षिण पुलिनपुर एडिसि ब्लेसनि आन्दाराव दङमो मनोनो गामि इनके गारि गामि अरसों कौकिर लाय दंगो चिनि बुबाग्रानि बांगै बुसकां एडिसि सं मारिगो चिनि बुबाग्रानो कप्लाय खायलायगानि बांगै मन नाइकल फां चिनि बुबाग्रानो नाइकल सांग्रनि बांगै जों दिनै कौकिर लायमोन पान्दा खायदों ताकलाय बुसकां एडिसि इलेक्शन चिनि बुबाग्रानो कमो बुट रय कप्लाय खायलायगानि खाव सं तंनामले आरो सिरनायको हाय बिजायखो बरो सुरयाको सापासि हाय बेलायसो साल हा चिनि बुबाग्रा चिनि हानि नखां कोनो जों रय जितिरना जेके फान